हेलौ लोगोफोर, दिनैबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों रबि नार्जारी अफिसियेल बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ'। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलनि मुङानो जादों गैया गैया। स' बे मिउजिक भिडिअ'आवनो गाहायै फाव खालामगिरि महरै फावखौ खालामदों ब्रुना एआर बसुमतारी, लोगोसे जेनिफार दैमारी आरो बेनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारी, लोगोसे इलिसा बर'। लिरिक्स टुनखौ होदों सोमखोर दैमारी, मिउजिकखौ खालामदों डि दैमारी, डिअपि खालामदों बिलिफां। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'खौ मैयानो रिलिज खालामनानै होदों। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअ'खौ नायालासिनो थादोंब्ला रबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे गैया गैया मुंनि आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ'। जोबोद मोजां जादों। स' नोंथांमोना मिथिखायो बिथां जेनिफार दैमारीनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअ'फ्रा माबादि जायो। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायाखैब्ला बयबो रबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैदो। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ नायखांखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' नेक्स्ट आपडेटआव दङ लाइना सिरिज बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ'। स' जाय मिउजिक भिडिअ'नि टाइटेल एबा थाम्बनेलनि मुङानो जादों फै फै। स' बे मिउजिक भिडिअ'आवनो गाहायै फावखौ खालामदों थाजिम, बैष्णबी फुंबिलि, मेथाइखौ रोजाबदों थाजिम लोगोसे फुंबिलि, मिउजिकखौ होदों सोरांसा बसुमतारी, लिरिक्सखौ होदों करिश्मा बि बर', करिय'ग्राफखौ खालामदों मिथु माजुमदार, डिअपि खालामदों मृगाङा। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'खौबो बावैसो रिलिज खालामनानै होदों लोगोफोर। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौबो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला लाइना सिरिज बेनाराव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअ'आबो जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां थाजिम फाव खालामनाय मिउजिक भिडिअ'फोरा माबायदि जायो। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला लाइना सिरिज चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ नायखांखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। मानोना बे मिउजिक भिडिअ'आबो जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बयबो लाइना सिरिज प्रडाक्सन चेनेलाव बयबो नायहैदो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ' आपडेटआ बेखिनियावनो। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन।